हालेलुया इसोरा बाखनाय जाथों गिबियावनो इसोरखौ जोबनो गैयै हामबाय होनो आरो बे भिडिअखौ नागिरै नोंथांमोन गासैनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बयनिसिमबो जैमासि आसा खालामो नोंथांमोन गासैबो इसोरनि अननायाव मोजाङै दं होननानै आंबो मोजाङै दं इसोरनि अननायाव ख्रिस्ट'जों अनजाग्राफोर इसोरनि अननाया बेसेबांबा सोमोनांथाव आरोबाव बे समखौ होनायनि थाखाय आङो इसोरखौ जोबनो गैयै हामबाय होनो ख्रिस्ट'जों अनजाग्राफोर फै दिनै जोङो इसोरनि बोसोनखौ जोङो नायनि जेसायानि चैप्टार 40 verse 8 बेयाव बुंदों गांसोआ रानलाङो बिबारा लरहायलाङो नाथाय इसोरनि बाथ्राया अरायबो थायो जिसुनि मुङै आमेन इसोरा बाखनाय जाथों बेसेबां मोजां दिनै जोङो इसोरनि बोसोनखौ जोङो फरायनानै जोङो मोनथिबाय दिनै बे संसाराव गांसोआ रानलाङो आरो बिबारा लरहायलाङो नाथाय ख्रिस्ट'जों अनजाग्राफोर दिनै इसोरनि बाथ्राया माब्लाबाबो गोमालाङा दिनै इसोरनि बुंनाय गासैबो फारि फारि जाबोगासिनो दङ फै दानिफ्राय लानानै दिनै नोंथाङा जोंनि बे गोथां इसोरखौ नोंथाङा बाखनायदो दानिफ्राय लानानै नोंथाङा इसोरनि मुङाव अरायसम आरज गाबदो मानोना दिनै इसोरा नोंथांखौ बेसेबां अनबाय आरो दिनै गासैबो जे समायसाफोरनिफ्राय इसोरा नोंथारगौयैनो नोंथांखौ बासायगोन मानोना जेब्ला इसोरा जोंखौ प्रमिस खालामो बिनि प्रमिसआ माब्लाबाबो फेलें जाया बिनिखायनो फै दानिफ्राय लानानै नोंथाङा इसोरखौ हामबायनानै अरायसम आरज गाबदो आरो इसोरनियाव बिसास खालामदो दिनै इसोरनि बाथ्राया माब्लाबाबो फेलें जानाय नङा नोंथारगौयैनो गासैबो जाफुंगोन आङो बेखौनो बुंनानै फोजोबबाय जिसुनि मुङै आमेन आरो नोंथांमोना दासिमबो आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखैब्ला साबस्क्राइब लाइक शेयार खालामनानै होदो आरो नोंथांनियाव माबाफोर रिक्वेस्टफोर दङब्ला नोंथांमोना कमेन्ट बक्सआव हरनो हागोन बा नोंथाङा मेसेज खालामनो हागोन आरो बे समसिम बाय